खुलुमबाय आंनि मुङा निथाराम नार्जारी बे गासै मोनथाय इउटुब चेनेलनि जानानै नोंथांमोन बयखौबो आंनि गोसो गोरबो जिउजों आरो खनसेबाव खुलुमनाय जासियो खुलुमबाय अब्ला फै लोगोफोर जोङो इसोरनि बोसोनखौ जोङो सोलोंनि इसोरनि बोसोनखौ जोङो सोलोंनायाव बानो रोङै मेंनो रोङै जानानै जोङो इसोरनि बोसोनखौ जों अराय सम जोङो सोलोंबाय थायनि आरो जोङो बिनि बोसोनखौ जोङो अराय सम जोङो गोसोखांनि अब्ला आङो बाइबेलखौ आङो फरायनायनि सिगां आङो नोंथांनिसिम मोनसे रिक्वेस्ट नोंथाङा बे चेनेलाव गोदानब्ला अन्नानैहाय चेनेलखौ अन्नानै साबस्क्राइब खालामना होयो आरो लाइक शेयार कमेन्ट खालामना होयो मानोना नोंथांमोननि हेफाजाबानो बे चेनेल दुवारै नोंथाङा सोरगो रायजोखौ आफा इसोरजों आवग्रिहैनो हागोन अब्ला आं बाइबेलखौ फरायनानैल' होगोन नोंथांमोनानो बिजिरदो आं बिजिरनाय नङा आरो बे फरायनायाव माबाफोर गोरोन्थि जालाङोब्ला अन्नानै निमाहा खालाम दिनैनि गाहाम बोसोनानो जाबाय जयेलनि 2 बालाक 12 सिरिनिफ्राय लानानै 14 सिरिसिम जयेलनि 2 बालाक 12 सिरिनिफ्राय लानानै 14 सिरिसिम मोनबायबा आङो जिसु ख्रिस्ट'नि मुङै फरायनो बेयाव बेबायदि लिरनाय दङ ख्रिस्टानाव अनलायग्राफोर मन फाफिननो लिंनाय आन्थाय फोरबुआ होनबाय दाबो खाबु दङ नोंसोरनि गासै गोसोजों उपास खालामनाय गाबनाय आरो दाहा जानायजों गिदिंनानै आंनियाव फैदो आरो नोंसोरो गावसोरनि पसाकफोरखौ बिसियालाबानो गाव गावनि दाहाजों गोसो बायनायखौ दिन्थिदो नोंसोरनि फोरबु इसोरनि थिङै फैफिनदो मानोना बियो अनख' आरो माया गोनां बोराबनायाव लासै अनखांनायाव उसिफावनाय आरो नस्थ' खालामनायनिफ्राय मन फाफिनो जानो हागौ बियो गिदिंफिननानै सुंग्रिखांगोन आरो बिनि बोरा मानसिफोरनियाव थागोन बे जाबाय नोंसोरनि इसोर फोरबुनो लागै ओंखाम बावनाय आरो लोंनाय बावनायफोर थागोन जिसुनि मुङै आमेन अब्ला हामबायसै आङो बिजिरनाय नंलिया नोंथांमोनानो अन्नानै बाइबेलखौ बिजिरदो आरो बे फरायलांनायाव माबाफोर गोरोन्थि जालांदोंबा आंखौ आफा इसोरनि मोखांखौ नायनानै निमाहा खालामदो इसोर बाख्नाय जाथों गोजोन्थों।